मोसाबोरै ओइ मोखा खोनुवाखै गोजौ लाबाव बिसोरखौ मोखा खोनुवासै आयै सनालाय र' फैदो दे सनजरा आइ मन्दिर गोलाव जा आयै स्कुलनिफ्राय फैबाय र' मोसाग्रा फैदो जाहानो सिखारस्राबाय मोसाग्रा ए मेथाइ सेलेक्ट खालामदों हा खामबो जागोन खाम जाहोगोन नालाय हे जानिया बैयो बेटारिनि मोनसे दामग्राया ए नो मबाइलजोंसो दामगोन र' गोसा बनि ए मबाइलजोंसो दामदों मालाय नायो इदि लाबा खाथियाव खोनादों नोंसोरो दामनायखौ खोनादों र' माहाय मोसाग्रा फेसामोन मबाइलालाय सोरानि मबाइलालाय नोंसानि बिखेव जानाया गैया इयो दामग्रा लाबोबाय नै रकस्टार दे लोरगि मोसादो जोंहा दे बैसागो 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 जिखुनु दे सनजना बायसिना लासना बैसागु मोनफैबाय एबार बिखेव हाबसिगोन माइ माबा मोसा बारल' दे ha mama chị nào hỏi này chị nào hỏi lagi kun wakai he lagi kun wakai ro hả khánh thôi
Hãy được cái lưng người lại. เออ Hãy vào đi. เท่าไหร่ไปอ่ะไล่เลยอุณเอาต้องพูดภาษาต้องพูดภาษา Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.